बायदि महर हासिनांनानै रुंसारि जालांबाय गथ'आ। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे दुखुनांथावना आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नैबे भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथावना, ओरैबायदि माने सोमोनांथावना जागोन आरोना। सासे 14 बैसोनि हौवासा गथ' बा सेंग्रासा गथ'आ गावनि जिउखौ अबथिरा माने हरखाबै फोजोबना लादों, मा गोदनायाव दौलें लानानै। जोबोद माने सिरियास, जोबोद बिखा खामथावना। नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। लोगोफोर, थारैनो दाबायदियाव ओरैबायदि माखासे लाइमोनफोरा गावनि गोसोखौ माने दसेबो हमथानो हाला, ओरैबायदि माने धैर्य खालामनो हायि, सहायनो हायि माने बेफोरबायदि जालांबाय आरो। मानो बिदि जालांखो बुजिनो मोनला। नैबे जाथाया जोबोद मोनसे दुखुनांथावना। बेखौ नुनानै आं जोबोद माने गोसोआव गाबखांनाय मोनदों आरो। लोगोफोर, सासे निकेल मुसाहारि होननाय नैबे सावगारियाव नुनाय गथ'आ बियो साननैसो सिगांनिफ्राय गावनि बिफानियाव माने फैसा बिदोंमोन जाहैदों आरो फारसेथिं मबाइलाबो रिसार्ज गैया। दा फैसा बिबाय थादों बिनाय समाव बिमा बिफानि आखायाव थाइसेबो रां गैयिनि थाखाय ओरैबायदि अबस्था, माने दुखिया न'खर, थाइसेबो रां गैयिनि थाखाय होनो हायाखैमोन बिमा बिफाफ्रा। नाथाय बे समाव मा जाखो, गावनि जिउखौसो माने ओरैबायदि अबथिरा धैर्य खालामनो हायासै, कन्ट्रल खालामनो हायासै, सानस'नो हायासै, मा दौलें लानानै गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। थारमाने बे हौवासाया 14 बोसोर बैसोनि होनदों। दा नोंथांमोना आं भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। भिडिअ क्लिपाव नोंथांमोना नायोब्ला बुजिगोन आरो गोबां दुखु मोनगोन। बिफाया फोरमायनाय बायदिब्ला बियो गोसथोनायबो दं होनदोंमोन आरो बे गोसथोनायखौ लोगो हमहैनो थाखाय गारि भारा नांगौ जाहैदोंमोन। दा बे हौवासा गथ'नो दा सिमोन साफ्रियाव गोसथोनाया, बे सिमोन साफ्रिसिम थांनो थाखाय गारि भारा नांगौ जानायाव बिब्लाबो मोनैनि थाखाय ना गोसथोनायजोंबो एसे नांलायनाय जाखो, ना बिफानि जे गारि भारा बिब्लाबो बा फैसा बिब्लाबो होयिनि थाखाय दुखु मोननानै बेफोरबायदि खालामना लाखो। एसे उन्दै गथ', 14 बोसोर बैसोनि, बांद्राय बैसोनि नङा, सानस'नो हायि। दा बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बिनि उनाव माखासे बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायगोन। लोगोफोर, नैबे भिडिअआ आंनि फिसाला निखिल मुसाहारि, 14 बोसोर जाबायमोन आरोना। गथ'आ बियो मास मोनसेसोनि सिगां गारि भारा बिबाय थादोंमोन आरो जोंबो उफाय थाइसेबो थाखा गैयिनि थाखाय जों फैसा गैथ'वा होनना बुंबाय थादोंमोन। लोगोसे गावनि मबाइलाबो बायनानै गोसथोनायनावबो रायज्लायनो हाया जानायजों लोगोसे नै दिनै बेबायदि महर हासिनांनानै रुंसारि जालांबाय गथ'आ। बाबा, आंखौ लांफा बाबा, आंखौ गालांनाङा बाबा। बाबा निखिल, बाबा आंखौ लांफा बाबा। थारैनो नोंथांमोना नुबाय भिडिअ क्लिपखौ नुनानै गोबां दुखु मोनबाय, नङा होमबा? सासे उन्दै गथ', 14 बोसोर बैसोनि, सेंग्राबो जाजाबाखै, 20 इयार्सनिफ्रायसो सेंग्रा होननानै हमना लायोबा 20 बोसोरनिफ्रायसो, 20 बोसोर बारब्लासो बे गथ'खौ सेंग्रा होननानै हमना लायो। नाथाय 20 बोसोरनि गाहाय, 14, 15, 16, 17 बेखौ सेंग्रा होननानै हमना लाया। नाथाय बेसेबां समाव बे गावनि गोसोखौ हमथास्लाबनो हायासै। बे सेंग्राहा बा बे हौवासा उन्दै गथ'हा माने गोसथोनाय दंमोन जाहैदों। बिफाया फोरमायनाय बायदिब्ला बे गोसथोनायखौ लोगो हमहैनो थाखायनो बिफानिफ्राय गारि भारा थांनो, सिमोन साफ्रिसिम थांनो थाखाय, गोसथोनाया जाहैदों सिमोन साफ्रि ओनसोलनि। दा बेवहाय गोसथोनायखौ लोगो हमनो थाखाय गारि भारानि गोनांथि जादोंमोन। दा बेखौ होनो हायासै बिमा बिफाफ्रा, माने न'खराव एसे अबस्था गाज्रि। दा बेफोरबायदि फोरमायनाय बायदिबा गोबां प्रब्लेम, गोबां माने दुखु। दा बेखौ लानानै माने मा खालामगोन मा थागोन गथ'आ सहायनो हायासै। नाथाय
मा खालामनो बेफोरबायदि गावनो सानस'नो हायियाव बेफोरबायदि रुंसारि जाबाय आरो दा सिख्लाजोंसो माबा दंमोन ना गावनि बिफानि बुंनायखौ सहायनो हायासै ना बिफाफोरा बेखौ बेफोरबायदि बेरायबाय थानायखाय ना एसे एनै रायनायखैसो बेफोरबायदि सहायनो हायासै दा बेफोरबायदि बुंनो हाला आरो मानसिनि गोसो माब्ला समाव मा जायो माने जेबो सानस'नो हाया बबे समाव खैफोदा सफैयो जों मिथिस'वा थ' बेनोसै आरो जों बिमा बिफाफोरा गोबां माने आसा थायो गथ'फोरनि सायाव बा गोबां सिमां थायो गथ'फोरखौथ' बिमा बिफाफ्रा मालाबाबो गाज्रि जाजानायखौ लुबैया मालाबाबो नों बेफोरबायदि थां बेफोरबायदि गाज्रि खामानि माव होननानै गथ'फोरखौ मालाबाबो बिमा बिफाया थोना जोंखौबो जोंनि बिमा बिफाया थोनाखै नाथाय गथ'फ्रासो बुजिया बिफा बिमाया सानो माबा आरो गथ'फ्रा मावो मायबा दा गोबां मिजिं लानानै गथ'आ माबा मोनसे जाहैगोन गोरों जाहैगोन जोंखौ उनाव नायसनगोन दा बेफोरबायदि गोबां मिजिं लानानै गथ'फोरनि सायाव आसा थायो नाथाय गथ'फ्रा उल्था खालामलांबाय थायो दिनै गाबोननि गथ'फ्रा आरोना माने गावखौनो गाव सानस'नो हाया दिनै आरो बिमा बिफाखौथ' मा होननानै गोरोन्थि बुंबावनो दा एसे एनैखौथ' रायखागोन गथ'फोरखौ गावनि गथ'खौथ' रायनो हाखायो आरो बे उन्दै उन्दै सेंग्राफोर 14 बोसोरसोनि बे गोदाव सोराव जानाय बा बेफोरबायदि माखासे गाज्रि लामायाव थांनाय दा बेफोरखौ नुयोब्लाथ' बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ मोजां खालामनो थाखाय मोजांनि थाखाय रायखागोन नाथाय बेफोरखौनो सहायनो हायाब्ला गथ'फ्रा मा जागोन दिनै सोरखौ गोरोन्थि होनबावगोन बे सासे उन्दै गथ'आ 14 बोसोर बैसोनि जे हौवासा गथ'आ गावनि जिउखौ अबथिरा खालामनानै लाबाय दा बेवहाय सोरनि गोरोन्थि होनबावगोन बिमा बिफाखौ गोरोन्थि हमगोन ना बै गथ'आथ' गोमालांबाय बेखौथ' आरो मा होननानै बुंबावनो दा बिमा बिफाफ्राथ' मालाबाबो गोरोन्थि खालामनो बा गथ'फोरखौ गाज्रि खालामनो सानाना मोजांसो सानो मोजांनि थाखायसो बयबो गथ'फोरखौ रायो बुङो अब्ला बेखौ सहायनो हाया दिनै गाबोननि माखासे लाइमोनफ्रा सहायनाय माखासे धैर्य होननाय बुस्थुआ बिराद खम जालांबाय आरो रायजानो हाला बुंजानो हाला आरो नोंथांमोनाथ' सानफ्रोमबो नुबाय थायो उन्दै माखासे 20 बोसोरनि 18 बोसोरनि 19 बोसोरनि बेफोरबायदि लाइमोनफ्रासो गारि दाब्रायनानै बाइक दाब्रायनानै गावनि जिउखौ अबथिरा खालामना लानायखौ नोंथांमोनाथ' नुगासिनो बिसोरबायदिया बिमा बिफानि खोथाफोरखौ खोनासङा दा बेफोरबायदियावनो बेफोरबायदि गावनि जिउखौनो फोजोबना लागासिनो आरो ओरैबायदि लस जागासिनो ओरैबायदि माने बिखा खामथाव दुखुनांथाव जागासिनो आरो जोंनि माखासे जे सिचुवेसन दानि जे थासारिफोराव दा बेफोरखौ लानानै गोबां साननो गोनां जाहैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय बेखौ बे 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासाया गावनि जिउखौनो फोजोबना लाबाय दा बेवहाय गोबां दुखु फोरमायबाय दा जाहाथे अबंलावरिया बिथांनि जे जिउमाखौ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होनानै सोरगोआव जायगा मोनहैथोंसै बेखौनो आरज गाबना थाबाय लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर बे जोबोद मोनसे दुखुनांथावना आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन दा बेवहाय नोंथांमोना मा बुजिखो मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय